माखासे दैदेनगिरिया गोबां मुं सुदों इउपिपिएलखौ बे प्रमदनि हा नङा बे फेरेंगानि हा नङा मा बुंदों जोङो बे जाबाय फरेस्टनि हा फरेस्टखौ रैखा खालामनाया सरकारनि दायित्व आरो सरकारखौ डिस्टार्ब खालामनाया अपोजिशननि धर्म दा बेखायनो बिथांमोना अपोजिशननि धर्मखौ फालिदों आरो पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बिथांमोना दिनै मोनसे गाबोन मोनसे मा बहाबा फरेस्टखौ एनक्रच खालामनाय बहाबा सरकारि हाफोरखौ दखल खालामनाय बिदि खालाम सरकारनि जिथु मोनसे इमेज बेखौ नस्थ' खालामनायनि बियो प्रक्रियानि बादै जेबो जानो हाया आरो नैबे सरकारा कुनु इलिगेल हा दखल खालामनाय इलिगेल फरेस्ट लेन्डआव हा दखल खालामनाय इलिगेल सरकारि हाफोरखौ सोरबाया दखल खालामनाय बेखौ जों मालाबाबो सुबिदा होनाय नङा बियो सोरबा जोंनि हारियानो जा गुबुन हारियानो जा खारन फैबाय थानाय 50-100 बोसोरनि थाखाय हाया बारायनाय नङा मानसिया बारायगोन हाया बारायनाय नङा मानसिया बारायगोन जों बेखौ जेब्लाबो नोजोर होनाया मोजां आरो जोंनि ओनसोलाव क्लाइमेटआ ओरैबायदि चेन्ज जादों क्लाइमेटआ ओरैबायदि डिसबेलेन्स जादों बेखौ बेलेन्सिंआव लाबोनोब्ला जोङो फरेस्टखौ रैखा खालामनांगोन आरो बेखायनो जोङो बिफां गायनाय फरेस्टखौ रैखा खालामनाय बेफोरखौ जों खालामदों आरो बिनि थाखाय जिखि अपोजिशना बुङा मानो बेखौ जोङो आरो रायजो राजाफोरा बुजियो अपोजिशना अपोजिशननि धर्मखौ मावदों जोङो सरकारा रायजोफोरनि मोजांनि थाखाय फैबाय थानाय 100 बोसोरनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों जायफोरा बेहाय एभेक्सन खालामजाबाय बिथांमोननि एभेक्सन खालामजानाय जायफोर व्यक्ति बिथांमोननि डिटेल्स बिथांमोननि न'नि गासैबो मा होनना बुङो बाय'डाटा बेखौ मोनजोब्बाय बिथांमोना अलरेडि गावबागाव न' आरो गामि दंखायो बे गामि थाखानाय व्यक्तिफोरानो बेहाय माने मा खालामदों दखल खालामहैदों बिनि गासै मा होनना बुङो रिपर्ट बे रिपर्टआ ओंखारजोब्बाय गतिके बेहाय रावबो जोंनि बर'फोरा अन्तत हा गैजायै दिनैसिम गैया होननानै जों बुंनो हायो सोरबाया बहाबा फरेस्टआव दखल खालामदोंबा बियो सोरनिबा थोननायाव सोरनिबा इन्स्टिगेटआव बेफोरखौ खालामदों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै सरकारनो मिथिहोदों माने जोंनि मोनसे सेन्ट्रेलनि प्रग्राम मोनफ्रोमबो समस्थियाव 100 जन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि बियो नट अनलि इउपिपिएल सापर्टार नङै माखासे सेंग्रा आरो सिख्लाफोर बिसोरखौ जोङो बबे लामाजों थांनांगौ बिथांमोननि भबिसतखौ जों बबे लामाजों दैदेननांगौ फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय इउपिपिएलआ बबे लामा बिथांमोना दिन्थिनो नागिरदों बेफोरखौ जोङो सावरायदों आरो बिथांमोना मा मावनो लुबैदों जोंनि फैबाय थानाय आनइमप्लय इयुथफोर आनइमप्लय इयुथ इडुकेटेड बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि भबिसतखौ थिक खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां सेंग्रा आरो सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों सिमां नुदों आरो जोंनि ओनसोलनि भबिसतखौ बिथांमोननो जोङो गथायनानै होनो नागिरदों खारन दिनैनि इयुथआनो गाबोननि नागरिक आरो बिथांमोनखौ जों थिक खालामनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव फैबाय थानाय समाव मुल्यबोधनि राजनिति मुल्यबोधनि सरकार आरो फ्रि एन्ड फेयार सरकार कारापसन फ्रि आरो जोङो इलिगेल आर्म्स जोंनि ओनसोलाव फ्रि मोनसे ससाइटि जों दानायनि सिमां नुदों जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे इयुथफोरा जाहाथे जोंनि समाजखौ दैदेननायाव मोजां मोनसे बिफाव लायो जों दा मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिथोन बायदियै 40टा समस्थियाव जों बेबायदि हाबाफारिखौ रनसायबाय थादों फैबाय थानाय समाव जोंनि इयुथफोरखौ जोङो गोख्रों आरो साखाफारा आरो मोनसे स्ट्रं बिटिआर सोरजिनायनि बियो मोनसे
पलिसि आरो बियो जोंनि मोनसे सिमां लाइमोनफोरनि जिथु उदां बे उदाङा गैयामोन होननानै गोबाङा निस्सय नंगौ सिगांनि सरकाराव जोंनि लाइमोनफोर इयुथफोरनि जेसेबां स्पिच अफ फ्रिडम आरो माने जोंनि लाइमोनफोरनि जि मोनसे पार्टिसिपेशननि जिथु मा होनना बुङो बेखौ स्पेस बेखौ कुनु राजनिति दला सिगां होबोआखैमोन दा जोंनि समाव मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव राजनितिकानो जा जिकुनु मोनसे हाबाफारियावनो जा बा जायखिजाया स्पिच अफ माने फ्रिडम बेखौ नैबे सरकारा होदों आरो साफ्रोमबो इयुथआनो गावनि गांनाय उखैनाय गावनि लुबैनाय मा जाजानो लुबैदों भबिष्यतआव मा जानो लुबैदों बेखौ जोङो नोजोर बोनानै हिउमेन रिसोर्स जों माबायदि सृष्टि खालामनो हायो आरो बे इयुथआनो जोंनि हिउमेन रिसोर्स आरो बिसोरखौ जों थिग खालामनो हायोब्लानो जोंनि बिटिआरआ निस्सय फैबाय थानाय 15-10 बोसोराव जे मोनसे मोजां महर मोनगोन जोंहा मोनसे बिश्वास दङ सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन